खुलुमबाय आं SMainao Basumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर' बिजोंजों फरायनानै डक्टर जेकमी बसुमतारीया आमेरिकानिफ्राय पस्ट डक्टरेल डिग्री खालामनो हादों। बर' हारि आरो बर' बिजोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डक्टर जेकमी बसुमतारीया बर' बिजोंजों फरायनानै आमेरिका केलिफर्निया इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजिनिफ्राय पस्ट डक्टरेल डिग्री खालामनो हाबाय। बिथाङा PhD जाखांना आरोबाव आमेरिकानि केलिफर्निया इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजिनिफ्राय पस्ट डक्टरेल डिग्रीखौ खालामो। जेकमी बसुमतारीया बेंगालुरुआव थानाय भारतारि बिगियान फसंथानाव M.Tech आरो PhDखौबो खालामदोंमोन। केलिफर्निया इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजियाव सिंगल मलेकुल लकेलाइजेशन माइक्रस्कपी आयदानि सायाव PhD खालामखांनायनि उनाव पस्ट डक्टरेल डिग्रीखौ खालामनो हायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि गेदेरगाव गामिनि थागिबि जेकमीया गुदि फरायसालिखौ 2 नं कासिकत्रा गुदि फरायसालियाव फरायदोंमोन आरो बेनि उनाव गयबारि ME फरायसालियाव फरायदोंमोन। गोजौ फरायसालिखौबो बासुगाव गोजौ गेजेर फरायसालियाव फरायनानै दिनै गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो हाबाय। आथिखालाव बर' हारिनि लाइमोनफोरखौ समाजारि हेंथा खामानिफोराव मुखुब जानानै थानायखौ बांसिन नुनो मोनगासिनो दंसै। बेसोरनि बेबायदि गाज्रि आखुखौ जोंनि इयुन जोलैफोरा नुयोब्ला बेसोरबो बैबायदिनो हाबाखौ मावनो आगान सुरगोन बेयो रोखा। बेखायनो बैफोरबायदि हाबा मावग्राफोरखौ समावनो जुदि मिथिबायब्ला भिडिअ खालामना समाजारि बिजोङाव होआलासेनो बेसोरनि सायाव थाबैनो प्रेक्टिकेलि गोख्रों राहा लायोब्ला मोजां जायो। दिनै मुलुगा AI नि गोदान मुगा फारसे आगान सुरनो बोलो फोरागासिनो दंसै, नाथाय जोंनि लाइमोनफोरा नोरोग फारसेसो आगान सुरनो लामा लागासिनो दङ। जोंनि इयुन जोलैफोरा जुदि बेफोरबायदि जालांजाथां जायोब्ला अब्ला बड'फानि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमाङा थेर-बेथेर जाजोबगोन। मख'नो गोनांदि बरमा दख'रा एबसु आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा फेग्रा मुवा आरो फाननायखौ होबथानायनि मोनसे गोख्रों हाबाफारि लादों। बरमा दख'रा एबसु आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों नाजानायाव मैया बरमा हालामनि बायदि गला रेस्टुरेन्टफोराव उन्दै उन्दै हौवासा एबा फरायसाफोरनो बायदि फेग्रा मुवा फाननायखौ होबथानायनि मोनसे गोख्रों हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला रौता ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रौता बालिसियानि थागिबि बिफा मंगल दैमारि आरो बिमा धनास्री दैमारिनि फिसाज्ला जोंदाव दैमारिया ओनसोलनि गेजेरावनो गिबिसिन साइन्टिफिक अफिसार एट नेशनेल इनफरमेशन सेन्टार गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव जायगा आवग्रिनो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव सा 18 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। महाकुम्भ मेलायाव थांनो गोबां सुबुंनि होंगो-दोंगो थुबुर जानायाव गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव सा 18 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि फास्टिबारियाव सानसेनि हाबाफारिजों बायदिक सनातन सत्य प्रसार अभियान हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जादों। बायदिक सत्य सनातन निष्ठाबान आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लालमाटि फास्टिबारि गामियाव सनातन सत्य प्रसार अभियान हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जादों। बे हाबाफारिखौ फैगौ मार्च दाननि 14 खालार सानखालि दल पुर्निमायाव किरत ब्रह्म आरो कुन्ति ब्रह्मनि नखराव खुंफुंनाय जागोनखौ मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे सानखालि बाबा लहित चन्द्र ब्रह्मनि दैदेननायजों फुंनिफ्राय हरसिम मोनसे अखण्ड यज्ञबो होनाय जागोन। बेनि थाखायनो सनातन सिबियारि रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनि जानानै धनन्जय बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। खुंग्रि 2 नं बेहेरबारि गामिनि गामिसेनिनो सानै गथ'नि बिफा गायदां बसुमतारीया निजोरा बसुमतारीखौ लांखुमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। 10 सानसोनि सिगां चिरां जिल्ला खुंग्रि 2 नं बेहेरबारि गामिनि गामिसेनिनो गायदां बसुमतारीया गथ' गोनांखा निजोरा बसुमतारीखौ लाना खारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गायदां बसुमतारीया बिसि रुंसारि जाखांनायनि उनाव गामिसेनिनो अरगें बसुमतारीनि बिसि निजोरा बसुमतारीजों सिरि सिरि गोसो थोलायखुमाना बहाबा दोनखारलांदों। दा सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बार 9394467960 आव खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। BTC बिसायख'थिया गोबाव सम दंबावोब्लाबो BTC ओनसोलाव बारदोंसै बिसायख'थिनि बारहावा। BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मोनसे
दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय ओंखारनाय बायदि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेबायदि BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा दोलो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैनायनि उनाव मैया गसाइगाव महकुमानि सिङाव एबा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गागसा आरो कासियाबारि गंनै गामिनि रायजो राजाफोरा सिगां समाव गुबुन गुबुन दोलोखौ मदद होबोदोंमोनब्लाबो मैया प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै गामियैनो जयै UPPL दोलोआव हाबो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया हाबफैनाय रायजो राजाफोरखौ गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA चिरन बसुमतारी, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि कनकलाल नार्जारी, जमदुवार बियाबनि कअर्डिनेटर घजेन राभा बिथांमोनजों लोगोसे गोबां UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै बरनानै लायो। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गासै 60निबो गोबांसिन नखरफोरा खौसेयैनो जयनिं जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।